singraफोर जायफ्रा हाबा जायाखै गोसोआवहाय साननानै लाखा जायफोरनि मोजां मोननाय दं नोंनि बिसिया जुदि नोंनि नखरजों मिलायनो गोसो गैयाब्ला नोंनि बिमा बिफाखौ आइ आफा होननानैहाय मानिनानै जानो गोसो गैयाब्ला माब्लाबाबो बे हिनजावखौहाय दाबोजब आं बुंखायो मानोना खोथायाव बुंनाय दं हाबा जायोब्ला सुनि हाबो होननानैहाय बे खोथाया नंखाय नङा दे सेंग्राफोर गोसोआव लाखिखा जोंनि बिमा बिफायानो जोंखौहाय जोनोम होबाय उन्दैनिफ्रायनो मोस्रोम जोसि हाब्रु नांसि हाद्रि नांसि जोंखौ फिसिबाय फेदेरबाय संसारखौ नुबाय अब्ला जों बै बिमा बिफाखौ नेवसिगारनानै मेगन मुसिबनानैहाय नों गावनि बिसिजों संसार जानो हागोन नामा गोजोनै नैबेखौल' आंनो राइट ब्र राइट नों बुंनाया बरिया राइट 100% राइट नंगौ हाग्रा बिदा फंबायजोंनो मालायफोर बायदिसो जानांगौ मालायनि फिसा जुदि हाबोबाना बिदा फंबायजोंनो मालायफोर बायदिसो होनसैबाय दा मालायजों अनलायनायासो साबसिनबाव माने ओरैबायदि दङ माने बिदा फंबायजोंनो ओंखाम खबसेखौनो मोनजानो थान बुजिदों मिथिबाय मालाय बायदि सुथुरसो जायो बिदा फंबायजोंनो मिथिबाय दा नों बुंनाया राइट ब्र बरिया 100% राइट माने बेबायदि दं आरो सोरबा बायदि हिनजावखौ मोनोबा लथं फुथं गला मोजारा दं मिथिबाय आरो सोरबा बायदि हिनजाव मोनोबा धोनि जाबाबो जोबा करर करर थाखा फैयो सोरबा बायदि हिनजावा लोखि गोनां थायो सोरबा बायदि हिनजावा लोखि गैयि थायो दे मिथिबाय ब्र नोंनि बुंनाया बरिया 100% बरिया माने मिथिबाय दङ गोबां दं माने दाबो नुवा बे फुरा दुनियायाव बेबायदि जागोन ना माने जै मालायनि फिसा हाबफैबाय जिन्दगि मोजां जाला आरोना बेबायदि मिथिबाय दा नोङो जोंना SM एक्सप्लर नोङो थिगखौनो बुंदों माने बेबायदि दङ आरोना माने बिदा फंबायजों ओंखाम खबसेखौनो मोनजानो थान मिथिबाय मावजि जानायखौ सैमा नायनो हाया सैमा जानायखौ मावजि नायनो हाया बेफोरबायदि जायो मिथिबाय देनजार सुथुरसो जायो बिदा फंबायजोंनो मानसिया हाला नोङो अनेक लुबैयो आरो दा जोङो मिथिबाय बिदा फंबायजोंनो नांलाय खमलाय जाबोयो आरो जाबनो बे सैथो जाय अनलायनानै जाग्राखौ अनलायनानै जायो आरो मिथिबाय जाय अनलायनानै जाग्राखौ अनलायनानै जायो जाय अनलायनो रोङा बे अनलायखाया आरोखि ना मिथिबाय ओरैबायदि आरोना बेनो दा आंबो नोंथांनि भिडिअखौ नायनानै बिराद बरिया मोनदों नों देन्जार कमेन्ट माबा डायलग होनो रोङोलै SM एक्सप्लर बरिया मिथिबाय आं दं दे नोंजों एक्सप्लर SM एक्सप्लर बरिया